लोगोफोर दिनै आं जांख्रिथायनि थैसाम 2 नि रिभिउ होनो नाजागोन। बेयो आगोलनि पार्ट 1 निख्रुइ मोजां नंगौना नङा ओमफ्राय मुभिया माबायदि दिनै आं एसे रिभिउ होनो नाजागोन। ओमफ्राय बे आंनि टटेलि पार्सनेल ओपिनियन जागोन एबा आंनि रिभिउ जागोन, बे नोंथांमोननिफ्राय आलादाबो जानो हागौ। थौदो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। भिडिअखौ रिभिउखौ स्टार्ट खालामनायनि सिगां एसे माबा जायगाखौ दिन्थिना लानानै आं नै आब'मोननाव दङ, ओमफ्राय परिबेसा एसे माबा आरो नै फंबाय दङ, ओमफ्राय नै भागिन बिसोर माने बल खेला गेलेबाय दंथ'। एसे माने क्राउड जागोन आरो एसे दावराव जागोन, थेवब्लाबो नोंथांमोना एडजास्ट खालामना एसे नायदो। ओमफ्राय आं रिभिउखौ होनायनि आगोल बिनानाव सासेनाव सोंग्रोनि, जों जयै नायदोंमोन आरो। आगै नोंनि नोजोराव माबायदि सिनेमाया? मोजां जादों, खिन्थु फार्स्टआव नायनानै जेरैबायदि मोजां मोनदो बेबायदि खास मोनसेदिया आरो माने पार्ट 1आ मोजांसिन। पार्ट 1आ बाय मोजांसिनमोन, नायथावना आरो होमबाबो मोजां नांदो। खिन्थु फार्स्ट बायदि खास जास्राय मोनासै आरो। कारना मा आगै नोंनि मथे? मोजां मोननि कारना जाबाय जेन'बा थांनाय बोसोराव जेरैबायदि गासै बुस्थुखौ सासपेन्सआव दोन्दोंमोन, एबार ट्रेलारावनो गासै फिल्मखौनो खिथिजोबनाय रखम मोनदो आरो ओमफ्राय ट्रेलार नायखांनायनि उनाव फिल्मखौ नायनानै इसा मोजां मोनदिया आरो। बेनो कारना ना? बेनो जागोन। आब' नों मानो देलायगासिनो? मेहेन्दि मानो लागासिनो? हाबा नामा नोंनि? नों हाबा जाखांबाय? सत फुजानि ना? गाबोननिफ्राय ना? दा नै आंनि रिभिउखौ होनोसै। बिनानावा माने बेस्ट पइन्टखौनो होनदों, थेवब्लाबो आङो फारि फारि दायो बुंगोन। दा खोथाया जाहैबाय गिबियावनो स्ट'रियाथ' एकदम रियेल स्ट'रि। जोंनि फ्रिडम फाइटार, जोंनि बर' फ्रिडम फाइटारफोरा माने सानसे समाव हाग्रायाव थांनानै आफाद दानानै जेरै जोंनि हारिनि थाखाय, रावनि थाखाय नांबोदोंमोन आरो जोंखौ सानसे समाव नेवसिदोंमोन नालाय, गुबुना मुगैदोंमोन। बेनो आरो बिनि सायाव बांद्राय बिजिरनो थांला आङो। थ' खोथाया स्ट'रिया बेनोमोन, एकदम रियेल स्ट'रि। ओमफ्राय नैथियाव आङो स्क्रिन प्लेखौ बुंगोन। स्क्रिन प्लेया ओरैबायदि लोगोफोर, माने स्क्रिन प्ले माखौ होनना बुङोब्ला माने मोनसे कलेजनि लाभ स्ट'रि हमना ला नोंथांमोना। जे कलेजनि लाभ स्ट'रिबा बेयाव हिर'नि एन्ट्रिखौ होग्रोगोन ना हिर'इननि एन्ट्रिखौ होग्रोगोन, बेखौनो स्क्रिन प्ले होनना बुङो। दा खोथाया जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम 2 नि स्क्रिन प्लेया माबायदि। लोगोफोर, फिल्मा स्टार्ट जायो 1 नि क्लाइमेक्सनिफ्राय। जि पार्टनिफ्राय जोबदोंमोन बेनिफ्रायनो स्टार्ट जायो। माने लास्टआव जों नुदोंमोन सासे आर्मिया जोंनि माबाखौ माने लास्टआव जै बर' हारिनि होनना बुङो, माने बेयो रेस्किउ खालामदोंना खालामासै, माने बेनिफ्राय माने सासपेन्सआव दोननानै बे फिनिश जायो। बेनिफ्रायनो सिनेमाया स्टार्ट जादोंब्ला ओमफ्राय बे बिजुनि बे एन्ट्रिखौ होग्रोबाय, बे जाहैबाय। बेनिफ्राय लिंसारनि एन्ट्रि दङ, बेनि उनाव मनालिसा हाज'वारिनि एन्ट्रि, बेनिफ्राय लासैनो सुकबिरनि एन्ट्रि, ओमफ्राय लासैनो बिदिनो सुकबिरनि बिमाखौ दिन्थियो। बिदिनो आरोबाव मनालिसा हाज'वारिनि बिखुमजो, माने हमना ला बिखुमजोआनो आरो बिखुमजोनि एन्ट्रि, माने मनालिसा हाज'वारि बिदि दिन्थिलांबाय दङ। माने स्क्रिन प्लेखौ माने नायबाय थाब्ला माने स्ट्रं मोनासै आरो स्ट्रं फिल जाया। माने पार्ट 1आव जे फर्मेटखौहाय बाहायदोंमोन बेखौनो सेम फर्मेटखौ बाहायलांदों आरो। जे स्क्रिन प्ले होनायाव बबेयावबा बे गोनांथि दङना गैया बेखौ माने नायनाय बायदि मोनासै आं। माने गोनांथि गैयाब्लाबो शुट खालामबाय, जिहेतु शुटिं खालामनायनि उनाव होबाय आरो बिदि आं फिल मोनदों आरो। नोंथांमोननि अपिनियना आलादाबो जानो हागौ, माने आं बिदि फिल मोनबाय आरो। ओमफ्राय नेक्स्ट DOP बा सिनेमाट'ग्राफि। आं आगोलनो जेब्ला ट्रेलार फैदोंमोन आं अब्लानो माने कमेन्टआव लिरदोंमोन जे DOPखौ प्रदीप दैमारि आदाखौ लायालाबासिनो एबार सोरां बसुमतारिखौ मानो लादों, आरो आरोबाव एक्सन डिरेक्सनाव केनि बसुमतारि आदाखौ लायालासिनो, माने बिथांनिनो टीम आरो मन्टु देउरिया बिथांनिनो टीम, थेवब्लाबो मानो लायासै होनना आं कमेन्टआव लिरदोंमोन। सानैसो ब्लगारबो दङ, बिथांमोनखौबो आं कमेन्ट हरदोंमोन, माने जे नोंथांमोना बेनि माबाखौ ला आरो बेनि जे मानो लायासै बेखौ नोंथांमोना सों डिरेक्टरनाव, बिदि लिरदोंमोन आरो। जियानो जादोला नेक्स्ट सिनेमाट'ग्राफि। पार्ट 1आव दङमोन प्रदीप दैमारि आदा, बेस्ट DOP, बेस्ट सिनेमाट'ग्राफि।
दा नैबे जांख्रिथायनि थैसाम 2 नि सिनेमेटोग्राफिया पार्ट 1 निख्रुइ नेक्स्ट लेभेलसो जानांगौमोन मानो होनोबा बे पार्ट 2 नाथाय माने बेयो माने डाउनग्रेडसो आरोना बे आपग्रेड जानांगौ डाउनग्रेडसो माने एक्सनफोरखौबो माबाफोरखौबो माने जोबोर मोजां माबानानै कोरियोग्राफ खालामनानै माने दिन्थिनो नाजादोंमोन नाथाय डिअपिनि थाखाय एबा बे सिनेमाटोग्राफिनि थाखाय बे मोजाङै केपचार खालामनो हायैनि थाखाय मोजां बेरफुआसै आरोना जि दिन्थिनो नाजादोंमोन बे मोजाङै जाफुङासै आरो आंनि नोजोराव नेक्स्ट कालार ग्रेडिं नोंथांमोना कालार ग्रेडिंखौ नाय एकदम बकवास बे वर्डखौ बाहायनाया मोजां ना गाज्रि आं मिथिला नाथाय नोंथांमोना सिनेमाखौ नायबा फिल जागोन जे गेजेर गेजेर माने बिराद कालारफुल गेजेर गेजेर रानसाव गोरान मानो सम मोनासै नामा अके सम मोनासैबा जेबो नङा नेक्स्ट बोसोराव लागै जों नेगौमोन माने जिहेतु एफा दामि सिनेमा नालाय बा पार्ट 1 आ जिहेतु हिउज साक्सेस जों पार्ट 2 खौ नेक्स्ट लेभेल जानायखौ लुगैयो आरो बेनो कालार ग्रेडिंआ ओमफ्राय नेक्स्ट एक्सन नोंथांमोना पार्ट 1 खौ नाय सुखबीर आदानि एन्ट्रिनिफ्राय लिंसार आदानि एन्ट्रि क्लाइमेक्ससिम नोंथांमोना फारि फारि ब्रेनाव दङ एक्सन सिनफोरा पार्ट 2 जुदि नोंथांमोना नायबायब्ला जानो हागौ नायबाय आंना रिभिउ होनाया गोबाव सम जाबाय नालाय माने लेट जाबाय गोसोआव दङ नामा माने सब ब्रेननि साजा थांजोबदों आरो ना खर' साजा माने मोनसेबो बिदि पारफेक्ट वेल डिजाइन्ड एक्सन कोरियोग्राफि गैया बेयाव पार्ट 2 आव आं पार्सनेलि आं बिदि फिल मोन्दों आरो जानो हागौ बे डिअपिनि थाखायबो जानो हागौ मानो होनोब्ला बे बिथाङा मोजाङै केपचार खालामनो हायासै आरो बेनि थाखायबो जानो हागौ नाथाय आंनि थाखाय एक्सना मोजां जायासै जों नेक्स्ट लेभेल जानायखौ आसा खालामदोंमोन नेक्स्ट BGM बेकग्राउन्ड मिउजिक मोजां जायासै लोगोफोर बेकग्राउन्ड मिउजिकआबो माने नोंथांमोना नायब्ला माने गोसोआव नांनाय माने बेकग्राउन्ड मिउजिक मोननाय नङा पंकज लाहारी सारनि बेनि आगोलनि फिल्म दाहाल हिरण्य मिउजिक होदोंमोन वाव माने गोरबोआव नांनाय आरोना मेलेमाव हाबना थानाय दाबो आं बेखौ ट्रिम खालामनानै बे BGM खौ दोनदों आरोना बे जितु मिउजिक बेखौ आं दोनदों आरो बिराद मोजां जादों नाथाय बेयाव बिदि गोसोआव थाथावना जेबो गैया खालि मोनसेल' गोसोआव थाथावना दङ जेब्ला बे पुलिसा राजुआलि पुलिसा ओंखारो एसे गिनायखौ लाबोनो थाखाय बे स्ट्रं मिउजिकखौ होदों बे पार्ट 1 आवनो दंखायोमोन बेखौ एसे एक्सटेन्ड खालामनो नाजादों नाथाय जेखिनि पार्ट 1 आव दङमोन बेखिनियानो पारफेक्ट बेखौ एक्सटेन्ड खालामनो नाजानायावबो बेकार जादों आरो मोजां जायाखै नेक्स्ट सं मेथाइ पार्ट 1 नि गानखौ नाय नोंथांमोना आदा लिंसारनि गान आदा लिंसार मनालिसा हाज'वारिजों जानाय माने गान ओमफ्राय बा सुखबीर आदानि पुजा मुसाहारिजों जा मोजां माने ओरैबायदि मोजां जादों गानफोरा माने बरिया आरो पारफेक्ट गोसोआव थाथावना ओमफ्राय बेयाव मा जादों नोंथांमोना जुदि नायखांबायब्ला जेबो गोसोआवनो थानाय नङा दा माने साननोसो गोनां जागोन आयु बबेयाव गान दङमोन बबेयाव माने गान दङमोन आरो जे दङ मोनथामसो दङ बेकग्राउन्डआव प्ले खालामनाय दङ मोनसे दङ बेयाव आदा सुखबीराबो एन्ट्रि खालामो बेयाव बे दङ खिन्थु कोरियोग्राफा मोजां जायासै बेयावबो आरो मेथाइआ मोजां आरो कालार ग्रेडिं बा बेनि थाखाय पारफेक्ट जासिनगौमोन कुड बि बेटार बाट बेटार जायासै आरो ओमफ्राय नेक्स्ट संनि कोरियोग्राफियाबो मोजां जायासै आरो दा पार्ट 1 आव सं बसुमतारी बिथाङा ओरैबायदि माने मेथाइनि डिरेक्सन होदोंमोन ओरैबायदि होदोंमोन माने नायब्लाबो अहाया माने आं दिनैबो नायबाय थायो बे मेथाइफोरखौ ओरैबायदि मोजां जादों नाथाय बेयाव आं बेखौ कमि मोनदों आरो ना जायासै बेबो मोजां जायासै आंनि नोजोराव ओमफ्राय नेक्स्ट पस्ट प्रडाक्शन माने इडिटिंआबो ओरैबायदि किसुमान सिनखौ माने दानना होब्लाबो मोजां जागौमोन नामा नाथाय ओरैबायदि गोलाव लाखिदों माने लबर बुफ्लावनाय बायदि ओरैबायदि गोलाव माने बै किसुमान एसे गोसोआव दङ आरो आङो हमना ला आदा सुखबीरनि बिमाया माने पार्ट 1 नि बै क्लाइमेक्सआव जि जायो बेनि थाखाय माने बिया एसे मेन्टेलि माने
ओरैबायदि जाबोयो आरोना नोंथांमोना हमनो हादों जाबोयोबा बिथांनि किसुमान सिन मोननै मोनथाम सिन दङ आरो होदों माने ओरैबायदि बुफ्लावनाय बायदि मोनदों थिगानो दङ डायलगफोराबो एसे थिगानो दङ गाज्रि नङा खिन्थु सिनफोरखौ एसे थाबनो दानस'नानै होबा मोजां जागौमोन नामा माने एकदम जबरदस्ति नोंथांखौ गाबहोनो थाखाय बा जोंखौ गाबहोनो थाखायसो सिनफोरखौ दोनदों ओरैबायदि फिल जादों आरो बे खोथा आरो जितु बुंदोंमोन जे पार्ट 1निख्रुइ पार्ट 2आव दुखुखौ नेक्स्ट लेभेल दङ एक्सनाबो नेक्स्ट लेभेल दा दुखुखौ नेक्स्ट लेभेल दिन्थिनो थाखाय बे इमसनेल सिनफोरखौ दिन्थिदों नाथाय माने बेयो एकदम माने मोजां समायनाय बायदिबा एसे पारफेक्ट बेयाव माबायाव मेच जानाय बायदि मोनासै आरो एकदम जबरदस्ति गाबहोथारनांगोन बे बाराव माने बिदि फिल जाबाय आरो आं पार्सनेलि आं फिल मोनदों आरो माने दुखुखौ ओरैबायदि गोलाव दिन्थिलांबाय थादों नोंथांमोना एबार गाबथारनांगोन आरो बिदि आरो दा आरो बुंनो दंबावो एसे सर्टआव आं बुंनो नाजागोन हेलिकप्टार सिन पार्ट 2नि शुटिंनिफ्रायनो माने बिराद हाइप जागासिनो दङ माने बे सिनेमाया बिराद हाइप जानायनि मेन खारन आरो मोनसेबाव जाहैबाय बे हेलिकप्टार सिन माने बे बाराव हेलिकप्टार लानानै शुटिं खालामनाय जागोन बे आंनि नोजोराव कमप्लिटलि माने माबासो दै बेयो माने गुबुननिफ्राय बायनानै एसेट्स बायनानै बे लगायनाय बेफोरखौ बायबानो मोनो बे शुटिं नङा बेखौ माने मोनो आरो बायनांगौ आरो ना मोजां जुदि लानोबा फ्रियावबो मोनो फ्रिफोरा पारफेक्ट जाया बे बायनानै लागायनाय आरो ना ओमफ्राय आंनि नोजोराव जुदि गंथाम ट्राक लादों हमना ला बेनिफ्राय जुदि आर्मि गंसे ट्राकआव 30 जन आर्मि 90 जन आर्मि जुदि नोंथांमोना ओंखारनाय दिन्थिबाबो मोजां जासिनगौमोन हेलिकप्टार सिनखौ दिन्थिदों माने पारफेक्ट जायासै आरो ना आथिखालाव आरो मा गोबां सिनेमा मोजां ओंखारदों हिन्दी हलिउड हारसा एबा जोंनि सिंखाय मुभियावनो नोंथांमोना नाय VFX ओरैबायदि मोजां जादों आं बेखौ माने रिभिउनि जोबथियाव बुंगोन सिंखाय मुभिनि बागैबो एसे बुंगोन माबा बुंनो दं आंहा ओमफ्राय बे सिना बेकार जादों आरो आंनि नोजोराव बेखौ जुदि बै गंथाम ट्राकनिफ्राय आर्मिफोरखौ बोख्लायनाय दिन्थिबाबो मोजां जासिनगौमोन इम्पेक्ट लाबोसिनगौमोन आरो आंनि आगैखौबो सोंदोंमोन आगै नोंथाङा नायनानै माबायदि मोनदों पार्ट 1निख्रुइ बेटार नङा बा मोजांसिन ना बिथाङा बुंदों जे पार्ट 1खौ मोजां मोनसिनदोंमोन होननानै आरो बेयाव पार्ट 2नि ट्रेलारावनो गासैखौबो नुनाय बायदि मोनदों नंमारगौ नोंथांमोना ट्रेलाराव जा नुदों बेखिनियानोसिन खालि बेफोरखौ एसे लबर बुफ्लावनाय बायदि बुफ्लावनानै दिन्थिदों आरो बेखिनियानो ओमफ्राय आरोबाव माने मा बुंनो आरो एक्सपेक्टेसन बहुद दङमोन मुभिखौ लानानै मानो होनोब्ला पार्ट 1आ ओरैबायदि मोजां जादोंमोन ना पार्ट 2आवबो जों नेक्स्ट लेभेलखौ लुगैदोंमोन नङाबा मेच खालामनायखौ लुगैदोंमोन आरो जियानो जादोला ओमफ्राय डिरेक्सननि खोथा आं मा बुंनो पंकज लाहारि सारनि बागै बुङाब्लाबो जागोन बयबो मिन्थिखागौ आरो ओरैबायदि मोजां डिरेक्सन बिथाङा नट अनलि डिरेक्टर राइटार मेथाइबो लिरबावो बिथाङा स्ट'रि ओरैबायदि मोजां लिरो माने मोनसे नर्मेल स्ट'रिखौबो ओरैबायदि मोजां प्रेजेन्टेसन खालामोना बिथाङा वाव माने बेस्ट जायो आरो बिथांनि खामानिफ्रा आं मोनफ्रोमबो फिल्मखौ नायदों रेगा 1986निफ्राय लानानै लास्ट मुभि जांख्रिथायनि थैसाम 2 बिनि आगोलाव दाहाल मोनफ्रोमबो मुभिखौ नायदों आं पारफेक्ट बाट बे मोनसेयाव आङो एसे डिसएपइन्ट मोनदों बिथांनि सायाव जानो हागौ बिथाङा माने सार नालाय टिचार बिथाङा बेयाव थांनायाव एसिस्टेन्ट डिरेक्टर हिसाबै बिथांनि फंबायखौ हगार हरदोंमोन बेयाव एसे किसु माने फंबाय जाब्लाबो माने गोसोफोरा साननायफोरा मेच जाया नालाय बेयाव एसे थालांबाय नामा बेखौबो आं फिल खालामदों नाथाय हिउज बाजेटनि सिनेमा बिदि एसे फिका नांबाय आरो बे बाराव माने मोजां जानायखौ लुगैदोंमोन दाना बांद्राय आं बुंबाय थाथ'ला जानो हागौ आंनि रिभिउ होनायाव माने गोरोन्थिबो जानो हागौ आं मुभिनि रिभिउ होफेराखै नालाय गोसोआवसो माने मेलेमावसो फैबाय थायो नाथाय फैनायजों आरो बुंनायजों एसे डिफारेन्स फैयो आरो दा जियानो जादोला अभारअल पार्ट 1निख्रुइ 2आ माने मोजां जायाखै आरो माने ओरैबायदि डिसएपइन्टमेन्ट खालामदों फार्स्ट श'आ दङमोन 7:30निफ्राय
सेकेन्ड श'आ जादों 10ता बारलायलांदों दै 10:30 11ता जादों थेवब्लाबो नेयै नेयै नायदों 1:30सिम फुंनि 1:30 ओमफ्राय खामानिबो दङ खामानियावबो थांनो दङ थेवब्लाबो नेना नायदों मेगन मोदै खालामदों डिउटियावबो थांदों माने ओरैबायदि हाइप मुभि ओरैबायदि जों एक्सपेक्टेसन लानानै नायदों थेवब्लाबो माने मोजां जायाब्ला माने मा जायो डिसएपइन्ट जायो आरो जों एसे बिराद आसा लानानै नायदोंमोन नालाय बिराद आंखौ डिसएपइन्टमेन्ट खालामबाय आरो पार्ट 1आ फार बेटार आं दाबो नायो आं गामियाव नायदों निउबो खननै नायदों फैसा होनानै इउटिउबावबो खनथाम नायबाय आं माने दासिमबो माने बे आंखौ बर खालामनो हायाखै आरो बर जायाबो ओरैबायदि मोजां बानायदों आरो लोगोफोर मोननैसो एड खालामनो थाबावबाय सोरां बसुमतारी बिथांनि खामानि आं गोबां नायबाय बिथांनि सिनेमायाव माने एज ए सिनेमाटोग्राफि आं पारफेक्ट मोना आरो बिथांनिखौ मानो होनोब्ला नोंथांमोना गोसोआव दङ दाखा जोमैयाव मोनसे सिन दङ आरो बेयो एक्ट्रेसनि न'नि सिन बेयाव ट्रान्जिशन मोनसे बिथाङा प्रेक्टिकेलि मोनसे ट्रान्जिशन होनो नाजादोंमोन एसे बेयावनो माने हमदांनो हायो आरो बेखौ माने स्मुथलि जायासै माने ट्रान्जिशनखौ ओरैबायदि किसुमाना सफ्टवेयारनि थ्रुजोंबो होयो सफ्टवेयारजोंबो होयो ओमफ्राय किसुमाना प्रेक्टिकेलि होनो नाजायो एकदम सिमलेसलि जुदि प्रेक्टिकेलि होबाबो बिराद मोजां नाङो आरो दा जेरैबायदि जांख्रिथायनि थैसाम 1आव ट्रान्जिशनफोरा बिराद मोजां जादों आरो पार्ट 2नि माबाया बिदि मोजां जायासै ओमफ्राय सोरां बसुमतारीनि बै माने एज ए फिल्माव सिनेमाटोग्राफि आं मोजां मोना आरो बिथांनि मोजां खामानिखौबो बुंनांगोन लोगो नोंखौनो नागिरो होननाय मेथाइआव ओरैबायदि मोजां लादों बिथाङा सिनेमाटोग्राफि बेस्ट जादों आरो मोजांखौबो बुंखानांगोन आरो रोदा फिल्मावबो बिथांनिया मोजां जादोंमोन गाज्रि जायाखै मोजां जादों ओमफ्राय आरो बै दाखा जोमैया बिदिमोन दै मेथाइआ एसे बेबो एसे उन्दैमोन आरो ओरैबायदि मोजां जादोंना बेयो आं बिथांनि बे मेथाइखौ नायनानै फेन जादोंमोन आरो वाव जोबोर मोजां सिनेमाटोग्राफि खालामो बिथाङा संबो डिरेक्सन होयो नाथाय फिल्माव माने आं एसे साबजानाय मोना आरो ना सिनेमाटोग्राफिया जुदि जांख्रिथायनि थैसाम 2आव प्रदीप दैमारि आदाया जानायमोनब्ला फार बेटार जागौमोन आंनि साननाय मथे आरो ना बेयो ओमफ्राय आरो पार्ट 1आव कालार ग्रेडिंखौ होदोंमोन अरुप गयारी ओरैबायदि मोजां होदों बिथाङा बिराद मोजां जादोंमोन पार्ट 2निखौ बिथां डिअपियानो माने सोरां बसुमतारीयानो होदों खिन्थु मोजां जायासै आरो बेयावबो माने बुंखाबाय आङो रानसाव किसुमान सिनाव किसुमानाव बिराद मोजां जादों ओरै आरो मोजांखौबो बुंनांगोन आरो एक्सनाव मन्टु देउरि आरो सुखबिर आदा बिसोर सानैयानो एक्सन डिरेक्सन होदों एक्सन करिय'ग्राफ खालामदों मन्टु देउरि खिन्थु केनि बसुमतारीया बिथांनिख्रुइ फार बेटारसिन थेवब्लाबो मन्टु देउरिनि खामानिखौबो बुंनांगोन बिथाङा रुद्रा फिल्माव एक्सन करिय'ग्राफ खालामदों जेराव रवि शर्मा दाया एक्टिं खालामदों ओरैबायदि मोजां जादों आरो बेयावनो जोंनि पंकज लाहारी साराबो एक्टिं खालामदों गोबाङानो मोनथिया जानो हागौ आं नायदों रुद्रा फिल्मखौबो आं जिहेतु फिल्म नायना मोजां मोनो आं नायबायनो थायो माने बेयाव ओरैबायदि मोजां जादोंमोन पार्ट 2आव मोजां जायैनि खारनखौ आं मा बुंगोन दा जिहेतु रुद्रायाव ओरैबायदि मोजां जादों पार्ट 2आव मानो मोजां जायासै माने समखौ होआसै ना मानोबा मोजां जागौमोन मोजां जानायखौ लुगैदोंमोन आरो ओरैबायदि मोजां जादों रुद्रआव माने बिथांमोननि मोजां खामानिखौबो बुंनांगोन जिहेतु बेयाव मेक्सिमाम आं नेगेटिभ सिनखौ बुंनाय जादों नालाय नेगेटिभफोरखौ बुंनाय जादों बिथांनि मोजांखौबो बुंनांगोन आं लोगोसे एसे बक्स अफिस कालेक्सननि माबाफोरखौ होबाय थाबा जों मोजां मोनो आरो एसे जोंबो माने प्राउड फिल खालामो बेफोरखौ माने जोंना मानो होआथाय एसे होबा मोजां जायो आरो बक्स अफिस ओरैबायदि कालेक्सन जाबाय जेन जादोला रिभिउखौ फोजोबनोसै बांद्राय गोलाव खालामला पार्ट 3 फैगोन माने लास्टआव हिन्ट अपेन एन्डिं खालामदों मुभिखौ अपेन एन्डिं जादों बिराद आसा खालामदों नेक्स्ट बेस्ट मानसिखौ जाहाथे लाबोयो आरो एक्सन डिरेक्सन केनि बसुमतारी सिनेमाटोग्राफि प्रदीप दैमारि आदा बिदि लाबोबा आरो सं डिरेक्सन सं बसुमतारी बिथां आदाखौ लाबो माने अभार सिनेमायाथ' मोजाङानो गाज्रि नङा नोंथांमोना जाय नायाखै नायहैथां बिदि सिनेमा बानायनो साहस नांगोन ओरैबायदि फैसा गारदों साहस नांगोन माने बिराद खस्थ' जायोथ' आं दा बिहाइन्ड दा सिनफोरखौबो नायबाय दङ बिथांमोना मोजां जादों बिराद खस्थ' खालामदों आं बिराद मोजां मोनो
माने आं एप्रिसियेट खालामो आरोना जोंनि थाखायनो बानायदों जों नायगोन थेवब्लाबो गाज्रि जाबाय एसे डिसएपइन्टमेन्ट जायो थेवब्लाबो जों नायनायखौ गारा नोंथांमोना बानायलां जों नायगोन खिन्थु बेस्टनिफ्राय बेस्ट बानायनो नाजा जिहेतु आजिखालि कम्पिटिसननि मुगा गासैयावबो कम्पिटिसन सोलियो मोजां जाब्लासो नायो जोंनि बर' अडियेन्सफोरा नाया होननानै बुंनाया गाज्रि नायो मानो नाया मोजां जाब्ला नायगोन नोंथांमोना प्रडाक्टखौ मोजां बानायनो नाजा जों नायलांबाय थागोन जियानो जादोला ना रिभिउ होनाया माने मोजां जायाबो जानो हागौ रावाबो एसे आलादा जोंनि जायगानिया थेवब्लाबो आं होनो नाजाबाय गोसोआ थिनबाय दंमोन आं सानब्ला उन्दुनोनो हाया माने जे रिभिउखौ नोङो हो बिदि थिनबाय थायो आरो आंखौ खनब्रैसो शुट खालामबाय डिलिट खालामो शुट खालामो डिलिट खालामो फाइनालि दिनै माने आनकाट एसे आनकाटै शुट खालामनो नाजादों आं बिराद गोलावबो जानो हागौ गोलावानो जाबाय बायदि मोनदों आं जियानो जादोला रिभिउ होनाया गाज्रिबो जानो हागौ नोंथांमोना गाज्रि साननाङा जुदि गाज्रि जादोंबा गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा हो आरो आं रिभिउ लाबोनो नाजाबावगोन आरो आंनि बुंनायफोरखौ एसे चेन्ज खालामनो नाजागोन आं डेभेलप खालामनो नाजागोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो मोजां मोजां रिभिउ आं लाबोनो नाजागोन एसे आउटडोरसो दंफैयो ओमफ्राय बे एसे आगोलावबो शुट खालामनो दंमोन बेखौबो एड खालामगोन बे माने आब'मोननावसो खालामदोंमोन ना एसे नयस क्राउड जादोंमोन बेनिखायनो आङो लकेसनखौ चेन्ज खालामदों आरो जियानो जादोला दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय आरो जोबथियाव कंग्रेचुलेसन्स टु सिंखाय मुभि एन्ड टीम मानो होनोब्ला सिंखाय मुभिया गवा इन्टारनेशनेल फिल्म कम्पिटिशनाव सेलेक्ट जाबाय थ' बेनि थाखाय मेनि कंग्रेचुलेसन्स